हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय। आं दा नै बर' एलबाम नायनो नागिरदों माबायदि जायो सुपार जागोन नामा। बिनि गेजेराव नोंलाय सना गोसोथोनो आं नोंखौनो थिना दोनखाबाय आं गुमुर आरो नोंनि मुं सोंना लाखाबाय आंलाय सना गोदै गोदै आङो सना जिउनि आंगोनि साननानै आंनि मेगननि जायो माथो खाट्रा हिट सल'आ। दाथ' भिडिअखौ आं नायनानै जोबोर मोजां मोनबाय। मा बुंबावनो आरो गोसोखौ सान्ति खालामनो हाबाय भिडिअखौ नायनानै। आंबो मोसाफ्लांलायलांबाय। दा आंथ' बारा इसेबां गोलाव खालामा भिडिअखौ, होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर।